लोगोफोर, आङो दिनै बर' हारिनि एम्फौ फिसिनायनि सोमोन्दै नोंथांमोननो बेखौनो आंजों लोगोसे शेयार खालामनो सानबाय। जा एसे हायो आङो बेखौनो शेयार खालामनो सानबाय। सोर सोर आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो जोबोद गोजोननाय मोनो बिदिब्ला आं दा इन्दि खाबाय। इन्दिखौ एम्फौआव होनो थाखाय खानानै लाग्रोबाय। दा एम्फौआव होबाय। दा एम्फौआ मोनबायानो नै गोमो गोमो जानाया एम्फौआ मोननाय जायो। माखासे मोनबाय नै माखासे मोनाखै। दायो एम्फौआ फिथोब थोबबाय नै। एम्फौ मोननायखौ जोङो थालिर बिलाइ आरो थाइजौ बिलाइयाव दोनबाय। ओमफ्राय बिनिफ्राय बिसोरो फिथोब थोबबाय आरो ओमफ्राय जों दा बे फिथोबखौ बोखानोसै। जोङो दा बोखाबाय थाबाय फिथोबखौ थालिर बिलाइनिफ्रायनो। दा एम्फौखौ जिरबाय नै। जिरखांबाय दा एम्फौखौ, बेखौ दा जानो थाखाय रुनानै लाग्रोनोसै। बिदिब्ला भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोननो सानबाय। आंनि एम्फौ फिसिनायनि सोमोन्दै खिन्थानो साननाय भिडिअआ बेखिनियानोमोन। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन बिदिब्ला लोगोफोर।